मादै आदा बाजै बिब' बिनानाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। दाहाय आं बे आदा खनखांबा आं खननोसै। मोसानो रेडि दंना? थेंक इउ। दे गोजोन्थों। रायलायनोबो रोंहांबाय। नों थांदोंमोन आरो फैयो आङो। दे आं बयखौबो चन्द्रपुर गामिनि गासैखौबो आंजों मेथाइ खननायाव हेफाजाब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो गिबियाव बैसागु बोथोरनि गासैखौबो खुलुमनायखौ आङो गिबियाव बावहरबाय। दा ओरैबायदि डिसिप्लिन मोनफैदों बेहाय फैनानै माने जों गुबुन जायगायाव ओरैबायदि नुहैयो माने बांद्राय लोंला जाला बेफोरबायदि फांसन नुहैयो, नाथाय बेहाय फैनानै ओरैबायदि मोजां नुफैदों। डिसिप्लिनजोंनो थांबाय थानाय दहाय नुदों उन्दैफोर मोसानाय मानाय। दा दे गिबियाव आङो दोंसे बैसागु खनग्रोनोसै। बयबो खनसे आखाइ खननांगौ। बयबो मोसा रायजोफोर बिथांनि रोजाबनायाव। हेलो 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 माइक्रोफोन बोले हेलो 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 लो टुडे लो लो हेलो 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 लो लो बेस बेस टू कराए दे बेस हेलो विलियम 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 बाहर चलो तो हेलो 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 नहीं दीदना हो नहीं समा बैसागु बैसागुजों आंनि गोसोआव बैसागु बैसागुजों आंनि गोसोआव दीदना हो नहीं समा बैसागु बैसागुजों आंनि गोसोआव बैसागु बैसागुजों आंनि गोसोआव दीदना आगर एरनाय रंगुं बैसालियाव मेथाइनि गानथि गाननाय आगर एरनाय रंगुं बैसालियाव मेथाइनि गानथि गाननाय हरनाय आर'नाइ आंनि अनजालिनि गोदान बोसोरनि आंगो गोरबोनि आंगो गोरबोनि बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनै दिनै समाव Lukman bikhayal kambandeng Songropurau gamsar faideng Lukman bikhayal kambandeng Songropurau gamsar faideng Ditinggal si kelayang saglandeng Bardi siklaya berbaju kandeng Sana sinara berjadi
हाबा जालांबाय गावनि अनजालुजों थांनाय मागोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव Thank you so much. Thank you. बिथांमोननिसिम जोबोद साबायखर रायजो राजाफोरखौ